खुलुमबाय लोगोफोर गोजोन फुंबिलि बयनिसिमबो मोजां हामलायथि मावहरबाय लोगोसे बैसागुनि मोजां हामलायथिबो बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय मिस्टार कुबिन ब्लग इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय जों दिनै थांगासिनो दङ मोनसे माने मोनसे मोसानाय जायो बेखौ मोसानाय जागोन बेयाव नोंथांमोनखौ दिन्थिगोन आरो मोसानाय नायलांबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम आरो भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय आरो मोनसे लाइक होनाबानो जाबाय आरो ना